पार्टिनि सोमोन्दै एसे फोरमायदो। दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो समस्तिनिफ्राय बिपिएफ हानजानिफ्राय जोङो दिनै नमिनेसन होगोन। ओंखायनो निस्सय जोंनि साफ्रोमबो कर्मीफ्रा बेहाय थांगोन। आंबो दिनै बिपिएफनि पार्टी हिसाबै नमिनेसन होनो थाखाय आं ओंखारबाय। बे समाव रायजो राजाखौ माबायदि हेफाजाबनि थाखाय खावलायनो सानो? दिनै जिथु नमिनेसन आं हैनो थांगासिनो दङ, आं साफ्रोमखौबो खावलायगोन जे दिनै जि धोनस्रि समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बा साफ्रोमबो भटार्सआ जाहाथे आंजों मोजां धरনের कपारेसन होगोन आरो मोनसे बिसास रायजो राजाफ्रा जेरैबायदि ओंखारबोदों नमिनेसन हैनायाव आं ओंखायनो गोसोआव खोब गोजोननाय मोन्दों। रायजो राजाफोरनि जेरैबायदि मोनसे लुगैनाय, जेरैबायदि मोनसे हास्थायनाय, जिथु रायजो राजाफोरनि मोखांखौ नायनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। मानोना बिथांमोना आंजों मोजां धरনের कपारेसन होनायखौ आं नुदों आरो। गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि जिथु मदद नोंथाङा बे समाव समानैनो नोजोर होनो हागोन होननानै सानो? आं दिनै बेक्ति हिसाबै बेखौनो बुंगोन, मानोना बिपिएफ हानजाया 17 बोसोर जिथु सरकार खुंबाय, बे बिपिएफ 17 बोसोर सरकार खुंनायाव जेरैबायदि बे ओनसोलाव जाथि जनगोष्ठी जिखुनु भाषा भाषी मानसिफ्रा जेरैबायदि बिपिएफ सरकारनि सायाव बिसास दं, बेबायदिनो दिनै आंबो सासे बिपिएफनिफ्राय टिकेट मोन्दों। मानोना बिपिएफनि जि आदर्श जि नीति बेजों आं आवगायलांगोन आरो जितु आं देरहासार खालायनानै जुदि आंखौ दैथायहरोब्ला आं बे ओनसोलनि अकल बर' नङा गुबुन जाथि जनगोष्ठी आरो बे थानाय गासै मानसिफोरखौ आं समान मोनथाय समान अधिकारखौ होनो आं हाजासे सेस्था खालायदों आरो बिसास आरो थांखि लानानै दिनै आं आवगायबोदों। बे समाव नोंथाङा सासे बिजाथि महरै टिकेट मोननानै माबायदि गोजोननाय मोनो? जिथु टिकेट होबाय, गिबियावनो आङो मानगोनांसिब हाग्रामा महिलारि सारखौ आं धन्यबाद होनांगोन। मानोना बिथांनि जिथु पार्टिनिफ्राय आंखौ मोनसे बिसास लानानै बिथाङा आंनो टिकेट होदों, निस्सय आं खोब गोजोननाय मोन्दों आरो। थेंक इउ। Malaysia সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী বিৰুদ্ধে নাই ডাঙৰীয়া, গৰিবপুৰ সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী আমাৰ ৰিপেন দৈমাৰী আৰু ধনচিৰি সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী প্ৰেছ মছাহাৰী ডাঙৰীয়া আৰু আমাৰ দলৰ সাধাৰণ আমাৰ কি সমস্যা আছে সেই সমস্যাবিলাক আমি সমাধান কৰিম। গতিকে সকলোকে শুভেচ্ছা জনাইছোঁ। মই দীঘলীয়া ক'ব বিচৰা নাই, গতিকে খালি আপোনালোকে অলপ কষ্ট কৰিব আৰু অলপ কষ্টটো বেছি হ'ব, কষ্ট অলপ বেছি হ'ব আৰু ইয়াৰ কাৰণে মই ভাবোঁ আপোনালোকে সকলোৱে প্ৰস্তুত আছে। সকলোকে শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু বিশেষকৈ আমাৰ দলৰ প্ৰাৰ্থীসকলক মোৰ পৰা জিলাৰ সভাপতি হিচাপে, ওদালগুৰি সমষ্টিৰ বিধায়ক হিচাপে একদম মোৰ অন্তৰৰ পৰা তেওঁলোকক শুভেচ্ছা জনাইছোঁ। তেওঁলোকে যাতে এই নিৰ্বাচনত বিপুল ভোটত তেওঁলোকে যাতে নিৰ্বাচিত হৈ আহে। ধন্যবাদ।